किसुमान बरिया बरिया फर्मुला थायो आरो टेकनिक थायो जोङो मात्र साननोल' नांगौ गोथौ गोसोजों गोसो होथाबनानै खायसे खायसे जेंनाफोरनि सलुशनखौ दिहुननो नाजानो नांगौ माखासे जेंनाफोरनि बिराद मोजां मोजां सलुशन थायो थारमाने माखासेनि थाया किन्तु माखासेनि बिराद मोजां मोजां इन्टारेस्टिं सलुशन थायो थारमाने बेखौ जोङो मात्र बिराद गोसो गोरबोजों मेगन मिसि खाथाबनानै एसे ध्यान हमनाय बायदि सिन्ता खालामना नायनांगौ बे जेंनानि सलुशना मा मा थानो हागौ आरो बेफोरनि मा मोनसे साबसिन एमिकेबल सलुशन गोजोनथाव पिसफुल सलुशन जानो हायो बेखौ सेलेक्ट खालामनांगौ आरो दा बेनिनो मोनसे इन्टारेस्टिं सल' बुंनो नागिरदों आङो सासे राजाया मेगननि बेराम जादोंमोन ओरैबायदि गिदिर गिदिर मेडिकेलाव ट्रिटमेन्ट लाबाय बिराद गिदिंबाय देश बिदेश गिदिंजोब्बाय बे मेगननि ट्रिटमेन्टखौ खालामनो थाखाय नाथाय बिराद गिदिर गिदिर हस्पिटाल जायगा गिदिंनानैबो बियो मेगनखौ थिक खालामनो हायाखैसै सानसेखालि बियो सासे साधुनियाव थांबाय बियो जेंनाखौ खोन्थाबाय ओमफ्राय साधुआ बे राजाखौ बुंबाय हे सिम्पल महाराजा आगोलनो फैनांगौमोन नों आंनियाव नोंनिया गोबावानो जाबाय एसे जेखि जाया आङो बे मेगनखौ ओरैनो फाहामनो हायोब्रा जागोन राजाया बुंबाय नों जुदि आंनि मेगनखौ मोजां खालामना होनो हायोबा नोंनो मा नांगौ थाखा फैसा धोन दौलत आं गासैखौबो होजोबगोन ओमफ्राय बे मानसिया बुंबाय साधुआ नाङा महाराजा बेफोर आंनि सिम्पल खामानि आं बेफोरखौ खालामखाबायानो थायो नों आंनो होयो होआ बे नोंनि गोसो किन्तु बेयाव जेबो डिमान्ड गैया आं बेखौ ओरैनोबाबो मोजां खालामखागोन मानो होनबा बेयो आंनि डिउटि आरो बे आंनि इजि खामानिखा ओरै जाबावबाय साधुआ ओमफ्राय बिराद फुरथि नांबाय महाराजा दे होमबा होदो फाहामदो मोजां खालामदो आंनि मेगनखौ दाना बुंबाय साधुआ महाराजा आं नोंथांनि मेगनखौ एसे नायलु नायला खालामनानै बुजि मोनबाय बिराद सिम्पल सलुशन आं नोंथांनो होनो नागिरदों ओरैनो मोजां जागोन नोंथांनि मेगना किन्तु नोंथाङा थारमाने गोथां गाबनि मुवाफोरखौल'सो नायनांगौ गुबुन गाबनि मुवा बेसाद नोंथाङा जेसे हायो नायनायनिफ्राय नुनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा नोंथाङा जि नुयो जि नाया मानो बे कालारा गोथां जायोबा मोजां आरोखि गुबुन गुबुन गाबनि मुवा बेसाद बा जिखि जाया गाबखौ नोंथाङा नायनोनो नाङा जेसे हायो गोजानाव था जिखि जाया जिनिसानो नोंथांनि मेगनाव गोलैनाय जिनिसा गोथां गाबनि जानांगौ आरो अब्लानो बियो मास मोनसे मास मोननै बिदि नोंथाङा फल' खालामनो हायोबा नोंथांनि मेगना आरामसे मोजां जागोन ओरै जाबोबाय अके जागोन आं जि खालामनांगोन बेखौनो खालामगोन आं दिनैनिफ्राय गोथां गाबल'सो नायगोन जि मुवा बेसाद जाया मानो गोथां जाजोबनांगौ आरोखि गुबुन गाबनि मुवा बेसाद नायनायनिफ्राय आङो गोजानाव 100% आं गोजानाव थासिगोन दाना खबरखौ हरबाय आरो राज उलाफाताव जे सान्थ्रि गायखेर खिथाहरबाय मन्थ्रिखौ आंनि न' खाथि खाला गामि जिमान जायगा न' बिजाब जानाय लोंनाय जि जिनिसफोर दोङो गासैखौबो गोथां गोथां खालामजोबनानै हो माखासेखौ ग्रीन कालार फोनजोब जि आंनि जिरायनायनिफ्राय आंनि केम्पासनिफ्राय जि नुयो गासैबो जिनिसफोरखौ गोथां खालामजोबनानै दोन आं थांबाय थादों न'आव साबुनिफ्राय मेसेज हरबाय आरोखि ओजों राजउलाफाताव ओमफ्राय सान्थ्रि गाहाया माने गाहाय दायथ' थाग्राया बिनि न' बिनि जिरायग्रा बिनि माबा माबि अस्त्र गासैबो जिनिसखौ माने गोथां गाब फोनजोबनानै दोनबाय आरोखि ओमफ्राय राजाया न'आव मोनफैबाय आरामसे गासैबो जिनिसफ्रा गोथां गोथां आरोखि ग्रीन एन्ड ग्रीन बेलेग गाब गैथारले आरोखि दा बिदिनो सोलिबाय राजाया जेराव थाङामा हमना ला ओइ मिटिं दङ आरोखि गुवाहाटियाव अब्लानिया जेसे हायो थारमाने राजानिनो जायगा नालाय बियो आङो बेयो मिटिं गागोन नालाय मिटिंनि कमिटिनि मानसिखौ आं बुंहरखाबाय आरोखि जि जि नुथावना दङ जायगानिफ्राय गासैखौबो गोथां कालार खालामजोबनानै हो आं मिटिङाव थांनांगौबा अब्लासो आं मिटिङाव थांगोन ओरैबायदि जायो आरोखि इनिया ओमफ्राय बिदिनो बिराद मानसिफोरा खस्थ' मोनदोंलायो फोरजाफोरा बे जेराव थाङो बेयावनो गोथां गाब फोनजोबनांगो जेराव थाया मानो बेयावनो गोथां गाब फोनजोबनांगो गुबुन गाब नायनो मोनथारा बिराद खस्थ' मोनबाय आरो ओमफ्राय सानसेखालि बै साधुआनो फैदोंलै बै साधुआ जाय बिनो माने बोसोन हरदोंमोन जे नोंथाङा गोथां गाबनि बादै गुबुन गाबखौ जेखौबो नायनाङा होननानै जाय साधुआ बिनो बोसोन हरदोंमोन बि सानसेखालि फैदोंलायो महाराजानियाव
आरामसे गुफुर गस्ला गानना फैदो आरो बियो ओमफ्राय राजानि आफादाव हमफैबाय रासुल आफादनि माने एकदम मेहेलाव हमफैबाय ओमफ्राय माने हाबफैबाय गेटआव बबाव थांनो नागिरदों होनना सोंबाय ओमफ्राय बे सादुआ बुंबाय आं राजाखौ लोगो हमनो नागिरदों ओमफ्राय लोगो हमनो नागिरदों होननाय लोगो लोगो एकदम माखासे सान्थ्रिफोरा बाल्थिङाव बिराद गोथां कालार लाना फैनानै सारनो नागिरदों आरोखि एकदम गोथां कालार मानसिखौ सारजोबनानै मानसिखौनो गोथां खालामनोसै आरोखि दानियाबा र' जाबाय आरोखि र' मा खालामनो नागिरदों आंखो नों राजानाव थांगोन ना राजानियाव थांनोबा राजाया गोथां गाबनि बादै जेबो गाबखौनो नाया नोंथाङाथ' गुफुर गस्ला गानना फैदों ना ओंखायनो नोंखौ जों गोथां खालामनि बाल्थिंजों कालार लुना होनि नाङा आं बिदि खालामजाया आं लागो नांगौबा राजाखौनो आङो माबाया लोगो हमा ओरै जाबाय आरो बिदि बे एमब्रा थांबाय आरोखि बे ओमफ्राय खबर होबाय जे सासे मानसि फैदो जे बिखौ माने गोथां खालामनायदो जोङो गुफुर सुला गाननानै फैदों बियो मानिथारा मा खालामनाया गाहाम जागोन बिखौ ओमफ्राय बुंबाय आरोखि आङो राजाखौ लोगो हमथारनि आंहा सलाया गांसेल' आंना आङो बियो गोथां कालार जायोबा गाज्रि जागोन माने एब्ला एसे खारबाय आरोखि बियो राजाखौ लोगो हमनो खायदा खुयदा खालामनानै राजाया दाना बिखौ रागा जोंबाय ओइ सोर नों सिनायबाय आगोलनिमोन नोंथ' ओरैसो नों मानो फैदों नोंनोथ' बोसोन होदोंमोन आंखौ आंनि मेगना एसे मोजां जाहांबायमोन नों मानो आंनो आरो गुफुर गाब नुजाहोफैलायखो सेस नों दांखानोसै आं जाबाय ओमफ्राय माबाया बुंबाय सादुआ र' मा घटनाया मा जादों ओरै जाबाय आरो नोंनोथ' बुंदोंमोन जेसे हायो माने गोथां गाबल' नायनांगौ गुबुन गाबनि जिनिसफोरखौ नायनायनिफ्राय गोजानाव थानो होदोंमोन ओंखायनो थागासिनो दङ आङो दा नों गावनो नुजाफैना होलायबाय गुफुर गस्ला गाननानै आंनि मेगनाथ' थिलिं बिलिं मोनलायबाय ओरै जाबाय आरोखि आसर जाबाय सादुआ आरे मा घटनाया मा ओरै गिदिंना नायबाय गासैबो गोथां बिनि जिरायनाय टेबोल सियार कलम गस्ला माने बिनि माने बाउन्डारियाव गासैबो गोथां ओमफ्राय मानो बेबायदि खालामदो होनना सोंबाय आरो महाराजाखौ आरे नोंथाङा बुंनाय बायदिनो खालामदो आरे आंथ' बेबायदि न'फोरखौ बे सफा सेर माबा माबि जिरायनाय टिभि गस्लाफोरखौथ' आं गोथां खालामना लानो होआखै नोंथाङाथ' बुंदो गोथां बुस्थुखौल' नायनांगौ गोथां गाबनि बादै गुबुन जिरादखौ नायनो नाङा होननानै जेसे हायो गोजानाव था आं गोजानाव थादों आरे बिनि ओंथिया बे नङा जे गासैबो जिनिसखौ नों गोथां कालार फोनजोबनानै होनांगौ अब्ला आं नै गुफुर गस्ला गानना फैदों आंखौबो नोङो गोथां गाब लुना होगोन गाबोन सोरबा आलासि फैगोन गाबोन नोङो सोरबा मन्त्रि फैगोन गुबुन देशनि मानसि फैगोन बेखौबो नों बाल्थिंजों गोथां कालार लुना होयोबा घटनायाथ' बोरैबा जागोन ना होमबा मा खालामनांगौ आङो नोंथाङाथ' बुंदों ना आरे आं बुंदों मा थिगखौनो बुंदों आङो गोथां कालारल' नायनांगौ गुबुन गाबखौ नायनायनिफ्राय गोजानाव था दा नोङो बेसेबां नों बुहुमखौनो नोङो बिदि गोथां गाब फोनजोबनो हायाना नों दिनै नोंनि देशखौल'सो नों गोथां गाब फोनबाय गाबोन नों जुदि पाकिस्तानाव थाङोबा गाबोन जुदि नों आमेरिकायाव थाङोबा नोंनो थाखाय सोर बे मिटिंनि जायगाखौ नों जिरायनाय जाय आलासिनि न'खौ सोर गोथां गाब फोनजोबना दोननांगौ जाखो बेथ' असम्भब ना होमबा मा खालामदों आङो जाबाय महाराजाया आरे सिम्पोल महाराजा नोंथाङाथ' बे गोथां गाबनि ससमा गानना लाबानो जायोब्रा गोथां गाबनि नों ससमा गानोबानो नोंथाङा जेराव थाङा मानो जि थाङा मानो नोंथाङा गोथांखौनो नुजोबगोन बे नोंथाङा गोथां गाबनि ससमा गानना लाबानो जायो बेबायदि जेसेबां नोङो न' जिनिस नों पृथिबिखौ मालाबाबो गोथां गाब फोनजोबनो हाया जास्ट नोंथाङा गोथां गाबनि एबा गोथां नुनाय मोनसे ससमाल' बायनानै गाननानै ला बानायनानै ला नोंथाङा मुलुगखौनो गोथां नुजोबगोन मुलुगखौ गाब फोननो गोनां जेबो गोनांथि गैया जास्ट नोंथाङा गोथां नुनाय गंसे ससमा अर्डार होना बानायना लाबानो नोंथाङा मुलुगखौनो गोथां नुजोबगोन बुजिबाय दा फार्स्टनि जों खेबसे कम्पेयार खालामनानै थारमाने सलुसन बहुत थायो किसुमान आब्रा सलुसन जोङो लाफ्लाङो आखायाव जायफ्रा डिस्ट्राक्टिभ सलुसन किन्तु जेराव एमिकेबल सलुसन आरो पिसफुल सलुसन थायो बेखौ जोङो सेलेक्ट खालामनांगौ आरोखि राजानि सलुसनाबो थिगानो किन्तु डिस्ट्राक्टिभ सलुसन आरोखि एमिकेबल सलुसन नङा पिसफुल सलुसन नङा अके बाय सी यू नेक्स्ट